the heartbeat of America's heartland, the breadbasket of the continent, the cultural apex of the Midwest. Where else but Chicago? In 1971, this city of big shoulders hosted Billy Graham for an 11-day crusade in the newly constructed McCormick Place on the Lake. This venue served as a cathedral for more than 325,000 people. Over 11,000 people responded to Billy Graham's invitation to know more about Jesus Christ personally. Though the hairstyles and fashion may have changed in the last 35 years, the redemptive message of Jesus Christ remains the same. Now, from the Billy Graham archives in 1971, here's Billy Graham. दिनै आं नोंसोरखौ आंजों लोगोसे नायजानो लुबैदों लुकासनि गाहाम खौरां 10 बालाबनिफ्राय लुकासनि गाहाम खौरां 10 बालाब 29 सिरिनिफ्राय आरो जेब्ला मानसिफ्रा थुबुरै ज' जादोंमोन बियो बुंजेननो हमबाय बियो मोनसे इनाय मावग्रा फिरि बिसोरो मोनसे हांखो नागिरो नाथाय जनाना बेनि अनगायै गुबुन जेबो हांखोखौ होनाय जानाय नङा मानोना जनाया निनेवेफोरनो जेरै हांखोमोन बेबादिनो मानसिनि फिसायाबो बे फिरिनि मोनसे हांखो जागोन खोला हादरनि रानिया बे फिरिनि मानसिफोरजों बिसाराव गसंफागोन आरो बिसोरखौ दुसि खालामगोन मानोना बुहुमनि जोबथा रुगुंनिफ्राय फैनानै बियो सल'मननि गियानखौ खोनासंफैदोंमोन आरो नाय सल'मननिख्रुइ देरसिनानो बेवहाय दङ निनेवेनि मानसिफोरा बे फिरिजों बिसाराव सिखांफागोन आरो दुसि खालामजागोन मानोना जनानि फोसावनायाव बिसोरो गोसो सोलायदोंमोन आरो नाय जनानिख्रुइबो देरसिन बेवहाय दं गोदो गोदायनि इजराइला जिसुखौ माबा मोनसे सोमोगोनां मावनानै गावदे गुबै इसोरनि फिसा बेखौ दिन्थिजानो लुबैयोमोन नाथाय जिसुआ बे बाहागोआव बुंदों नोंसोरो मोनसे हांखो नागिरदों दे जागोन आं नोंसोरनो हांखो होगोन आंनो हांखोआ आरो जिसुआ बुंदों दि जनानि समाव मानसिफ्रा बयबो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै गोसो सोलायदोंमोन नाथाय जाय मानसिफोरा बै समाव नेवसिदोंमोन बिसोर दिनाव बै मानसिफोरा सिखांनानै साखि होगोन बियो बुंदोंमोन दि खोला हादरनि रानिया सल'मननि गियानखौ मानिनानै लादोंमोन नाथाय सल'मननि गोसो गियाननिख्रुइबो आंनियाव देरसिन गियाना दङ बियो बुंदोंमोन नोंसोरो खाना नोंसोरो नंगौखौ नुनो हाया नोंसोरो बेंगा बेनिखायनो नोंसोरो नंगौखौ खोनासंनो हाया बियो बुंदों आंनो नंगौ आंनो संसारनि स्रां आंनो हांखोआ नोङो जेब्ला इसोरखौ नुयो अब्ला नोङो मा खालामो जिसु ख्रिस्ट'जों जेब्ला नोङो मोगा मोगि जायो नोङो मा खालामो आयेनगिरि आरो फारिसीफोरनि साननाया गाज्रिमोन निनेवे हादरनि मानसिफोरा इसोरखौ नुनानै आरो मोगा मोगि जानानै गुरै जादोंमोन आरो गोसो सोलायदोंमोन दिनै जों बयबो मानसिफोरखौ मोनसे सोंनाया बेनो नोंसोरो ख्रिस्ट'खौ मा सानो बियो सासे बिग्रायारि बिरमोन नामा ना बियो बिनिख्रुइबो बांसिन देरसिन दुसिमोन नामा बियो 33 बोसोरल' थादोंमोन बियो माब्लाबाबो 100 माइलबो थाबायाखैमोन बियो जेबो संसारनि सोलोंथाइ लायाखैमोन अब्लाबो 2000 बोसोरनि उनाव गासै फिरिमानियानो जिसु ख्रिस्ट'नि सोमोन्दै रायज्लायो खायसे मानसिफोरा बिखौ फाग्ला होननानै बुंदोंमोन बै समनि माखासे मानसिफोरा बिखौ बोरग्रा होननानै बुंदोंमोन बिदिनोमोन नामा नाथाय जों बिनि सोमोन्दै माखासे मिथिगौ जों मिथिगौ बियो सासे मानसिमोन जिसुआ सासे आबुं मानसिमोन बियो सुबुंनि सासे थान्दैमोन मानोना बाइबेला बुंदों बियो इनाय मावग्राफोरजों सिनायथि लादोंमोन आरो सानजाफादोंमोन जों मिथिगौ बियो उखैदोंमोन बियो गांदोंमोन आरो बियो मेंदोंमोन जों मिथिगौ बिहा लोगोफोर दंमोन जों मिथिगौ दि बियो सासे अनजाग्रा लोगोनि हाखराव गाबदोंमोन जों मिथिगौ बिहा मानसिनि गासै आखुथायफोर दङमोन अब्लाबो बेनो सोमोनांथाव बाइबेला बुङो बियो मोनसेबो पाप मावाखैमोन
बियो गावनि फिरिनि मानसिफोरनि सिगाङाव गसंनानै बुंदों आं माब्लाबाबो पाप मावाखै बियो बुंदों सोरबा आंनि उसुं खाथिनि मानसिफ्रा आंखौ पाप मावनाय नुदोंना बिसोर जेबो बुंनो हायाखै 33 बोसोर बैसो जानाय सासे मानसिया फैनानै बुंब्ला नोंसोरनि गेजेराव सोरबा आंखौ माब्लाबा पाप मावनाय नुबायना अब्ला आङो बुङो आंनि गासै हान्जाया बाज्ल'खांना बुंगोन आं मावदों आंनि हिन्जावा बेयाव दं जोङो गासैबो पापीजोब नाथाय जिसुआ जोंबादि गासैबो आयदायाव आनजाद लाजादोंमोन नोंथांनि गासै आनजादाव बे थांदोंमोन बियो गासै रोखोमनि दुखु खस्थ आरो आनजाद लानो गोनां जादोंमोन नाथाय गासैबो आयदायावनो गसंथादोंमोन आरो फेजेननो हादोंमोन सानफ्रोमबो बियो सासे मानसिमोन नोंबादिनोमोन नाथाय बेनिख्रुइबो बांसिनमोन बियो गावखौ सोमोनांथाव बुंनानै लादों नुजाफैनाय सासेल' इसोरनि फिसा बुंना लादोंमोन बियो गावखौ सिगांनो दंखायोमोन बुंना लादों शास्त्रआव बुङो जागायजेननायाव बाथ्रा दंमोन आरो बाथ्राया इसोरजों लोगोसे दंमोन सम जागायनायनि सिगाङावनो बियो दंखायोमोन बियो बुंदोंमोन आब्राहामनि सिगांनो आं दं आं अरायबो समनि थाखाय दंगासिनो दं सोमोदानां बिसोरो रागा जोंदोंमोन सोमोदानां बिसोरो अन्थाइजों खुबैदोंमोन सोमोदानां बिसोरो सिथारनो नाजादोंमोन जोबनायाव बेखौ खुस्रा होदोंमोन बियो गसंनानै बुंदोंमोन आंनो इसोर बियो नंगौमोन ना बियो गावखौ गोथां इसोरनि फिसा होननानै लादों बियो थारैनो सैथो बाथ्रामोन ना सानसेखालि बियो गावनि चेलाफोरखौ सोंदोंमोन मानसिफोरा आंखौ सोरखौ होननानै बुङो पिटारा बुंनानै बुंदों खायसेया नोंखौ फैफिननाय जहन बाप्तिस्मा होननानै बुङो एबा नोंखौ जेरेमिया एबा नोंनो एलिया होननानै बुङो बियो बुंबाय मानसिफ्रा आंखौ मा बुङो बेखौ नांजाया नोङो मा बुङो बेखौसो आङो मिथिनो लुबैयो नोङो मा बुङो पिटारा बुंबाय नोङो ख्रिस्ट गोथां इसोरनि फिसा जिसुआ बुंबाय पिटर नोङो मोजांथार मावबाय नोङो नोंनि आनजादखौ उथ्रिबाय नाथाय पिटर बेफोर नोंनि साननायफोर नङा बे साननायफ्रा इसोरनिफ्रायसो फैदों इसोरा बिखौ नोंनो नुजाहोदों जिसु ख्रिस्टआ गावखौ गोथां इसोरनि फिसा होननानै लादोंमोन इसोरनि बाथ्रा अरायबो थाग्रा इसोरा जिसु ख्रिस्टनि महराव मोदोमाव नुजाफैदोंमोन आरो जोंनि गेजेराव मानसि बायदि थाफैदोंमोन बाइबेला बेखौनो फोरोङो जेब्ला नोङो जिसु ख्रिस्टनाव फैयो नोङो बेखौ आजावनानै लानांगौ बियो सासे बिग्रायारि नङामोन बियो सासे हिप्पि नङामोन बियो सासे गिदिर मानसिल' नङामोन बियो मोदोमाव नुजाफैनाय इसोरमोन बिनि फोरोंनाय बोसोनफोरखौ नाय रावबो मानसिया बेबादि बुङाखैमोन नोंखौ सोरबा फारसेथिं सोबायोब्ला खावलाय फारसेखौबो फिदिंनानै हो बेनि उनाव मा मावनांगौ जेबो बुङाखैमोन नाथाय बियो बुंदों 7/7 निमाहा हो बेखौ साननानै नाय नोंनि बिसि एबा फिसायनि बोराबलायनायखौ नोङो साननानै नाय 7/7 निमाहा हो सानसेखालि आंनि बिजिया बुंदोंमोन सुखि हाबानि थाखोमानाय बाथ्राया सानै मोजां निमाहा होग्राफोर आरो बियो नंगौ सानै निमाहा होग्राफोर जायहा गावजों गाव निमाहा होज्लायो जिसुआ जोंखौ निमाहा होनो फोरोंदों बेबादि सोमावसारनायाव जिउ खांजानो फोरोंदों इसोरा जोंनि सायावनि मावनायखौल' बिसार खालामा नाथाय जोंनि सिङावनि साननाय आरो गासै थांखिफोरखौसो बियो मानसिनि आखुथायखौ गोजौसिनाव बोखोनानै जोंखौ मोजां जिउ खांजानो थाखाय दाबि खालामदों बियो गावनो बेबादि मोजां जिउ खांदोंमोन दायुदा बुंदों आंनि बिमाया आंखौ पापावनो जोनोम होदों जिसुआ बुंदों मानसि सिथारनाय जिनाहारि खालामनाय सिखाव खावनाय बेफोर गासैबो गोसो सिंनिफ्राय ओंखारबोयो बे संसारनि गासै गाज्रिफ्रा गोसोनिफ्राय ओंखारबोयो बेनिखायनो बेखौ सोलायनांगौ बेनिखायनो जिसुआ बुंदों नोङो सारि जाफिननांगौ नोङो गोसो सोलायनांगौ नोङो गोदान जानांगौ बियो बेखौ मावनो हायो नोङो जिसुखौ माबोरै बिजिरगोन
नोंखौ जेरैबादि बुङो नोङो बेबादि जिसु ख्रिस्ट'ना नों मिथिगौ बेखौ क्रुसाव होनो मोनथामल' जाहोन लाबोदोंमोन मोनसेया बिसोर बुंदों बियो पापीफोरखौ अनो बे मोनसे दायमोन नैथियाव बियो जिरायनाय सानाव सोखादोंमोन आरो थामथियाव बियो गावखौ इसोरनि फिसा होननानै लादों बियो थारैनो इसोरनि फिसामोन ना बेनि एक्टियारखौ नाय जिसुआ बिसोरनाव फैनानै बिसोरखौ बुंदोंमोन गासैबो एक्टियारखौ आंनो होनाय जाबाय आं मोनसे मिथिगौ बियो पापखौ निमाहा होदोंमोन बेबादि रावबो नाबिया खालामाखै जिसुआ गावनो पापखौ निमाहा होदोंमोन बियो बुंदोंमोन नोंनि पापफोरा निमाहा होजाबाय आं मिथिगौ बिहा मिथिंगानि सायाव एक्टियार दं सानसेखालि हराव बारहुंखा लोगो मोनदोंमोन अखा मोफ्लामदोंमोन सार अन्थाइया सोगोमदोंमोन लैथोआ मावग्लबदोंमोन बारा बारदोंमोन सेलाफ्रा गिदोंमोन जिसुआ नावआव उन्दुदोंमोन आरो नावआव गसंनानै बियो बुङासै गोजोन निजोम जा अखा मोफ्लामनाया थामिदों सार अन्थाइ सोगोमनाया सिरि जादों अखा हानाया थाबथादों बार बारनाया सिरि जादों लैथोआबो सिरि जादों आरो मिथिंगाया बिखौ मानिदों जिसुआ बारहुंखाखौ लानानै बेबादि थामि होदोंमोन बियो अखा मोफ्लामनायखौ जोमैयाव गारहरफिननो हायोमोन बिहा बोलो दं मिथिंगाफोरनि सायाव मानोना बियो मिथिंगानि इसोर बेफोरो बिनि नेमखान्थि बिसोरो बेखौ मानियो बिहा बेरामनि सायाव एक्टियार दं लिरनायाव दोननाय बादि बिहा भुतफोरनि सायाव एक्टियार दं नोङो बुङो बिलि नोङो भुतखौ फोथायोना औ आं फोथायो जिसुआ गोबां समाव भुतफोरजों मोगा मोगि जादोंमोन आरो बियो बिसोरखौ होखारदोंमोन आरो जाय मानसिफोरा भुतनि फाखनाव गोग्लैसोनानै फाग्ला जानांदोंमोन बिसोरो मोजां जाफिनदोंमोन बियो माबादि थैदोंमोन बेखौ नाय जिसुबादि सोरबा माब्लाबा थैदोंमोन ना अखा मोफ्लामदोंमोन आरो सार अन्थाइया सोगोमदोंमोन आरो हाया मावग्लोबनो हमदों एनेखि दावहारुफोरा बेनो इसोरनि फिसा जाथारनांगौ होननानै सिमान लादोंमोन सोरबा जिसुखौ बै क्रुसाव नुनानै गोसोआ आवलियाखैब्ला बिहा अन्थाइनि गोरा गोसो दङ गिबियाव बिसोर बिनि सिखौ बोखारदों बेनि उनाव बिसोरो मोनसे गोलाव बिगुरनि साबुक लानानै बिनि बिखुङाव दोखो दोखो बुग्लिदों आरो बेबादि बुजानानै बियो गसंनो हायाखैमोन आरो बिनि खर'आव सुनि मुकुट हमहोदों आरो मोखांनिफ्राय थै बोहैदोंमोन बिसोरो बेखौ मिनिदों आरो मुजुदों बेखौ निन्दिदों आरो आसि मोनसे फिरिंगासेयावनो 72,000 आरफफोरा गावसिनि थुंग्रिखौ दिखांनानै बिखौ रैखाथि होनो आरो बे मुलुगनिफ्राय बुहुमखौ एवस्रांनो थामथिम जादोंमोन नाथाय जिसुआ बुंबाय ओहो बिनि थाखायसो आं जोनोम जादों आरो क्रुसाव बियो बुंदोंमोन आंनि इसोर नों आंखौ मानो नागारलांखो बेनि उनाव बियो खर' गंग्लायनानै बियो बुंबाय जोब्बाय बियो मा ओंथि होदोंमोन बिनि ओंथिया नोंनि बासायजानायनि ओंथिया जोब्बाय इसोरा दा नोंखौ नोंनि गासै पापफोरनिफ्राय निमाहा होनो हायो मानोना नों बासायजानांगौनि इसोरनि मावनांगौखौ जिसुआ फोजोबबाय मानोना नों नाय इसोरा नोंखौ मुंजों मिथिगौ बियो नोंसोरनि खर'नि खानायफोरखौ सानखाबाय इसोरा नोंखौ बे बुहुमनि सासेल' मानसि बादि नायहरो बियो नों हारसिंखौल' नायहरो आरो बै क्रुसनि सायाव जिसुआ नोंनि थाखाय सिन्था खालामदोंमोन आरो बियो नोंखौ अनसोनायखाय क्रुसाव होजादों बेबादि अननाय माब्लाबा दंमोन नामा जेराव बिखौ रैखा खालामनानै सोरगोआव गावनि सिंहासनाव लांनो हागौमोन नाथाय बियो खालामाखै बियो बुंदों नङा सिगाङाव जेखौ थिग खालामनानै दोनदों बेखौ आङो रंजानानै खालामदों मानोना बियो थैनायनिफ्राय गाव सिखांफिननायखौ नुहुरदोंमोन फैनांगौ फिरिफोरनिफ्राय बिनि मुङाव बिनि मोनसे मोदोम जानो मानसिफोरनि मोनसे जथुमा जागोनखौ बियो नुहुरदोंमोन गावनि रायजोआव बेजों लोगोसे जों मोनसे रायजो खुंगोनखौ बियो नुहुरदोंमोन बियो दिनै गोथां आरो बिनि सिखारफिननायानो सेलाफोरखौ बे संसारखौ उल्थां फाल्थां खालामनो थुलुंगा होदोंमोन जिसुआ जे गोथां बेखौ जेरावबो थांनानै बिसोरो मिथिसार होदोंमोन नोंसोर मिथिगौ माखासे ख्रिस्टानफ्रा जिसुखौ गोथै बादि जिउ खाङो
बियो गोथै नङा बियो गोथां नोङो नोंनि दुखुनि गेजेरजों नोंनि आनजाद आरो खस्थ' आरो नारसिनजानायनि गेजेरजों थांगासिनो दं नोङो अरायबो सैतानजों नारसिनजागासिनो थायो नोंसोर मिथिगौ आं सानो गोबां रोखोमै एबा माखासे रोखोमै सासे खृष्टान जायालासेनो थानाया आलथुवासिन मानोना सैताना नोंखौ हारसिङै दोनगोन ख्रिस्ट'खौ बासायगिरि हिसाबै आजावनाय लोगो लोगो नोंहा खस्थ' दं जुदि नोङो आरजजों थायाब्ला आरो शास्त्रआव थायाब्ला आरो गासै मुगायाव जिउनि आगजुफोरखौ लानानै सांग्रां जानानै थायाब्ला सासे खृष्टान हिसाबै नों सानसेब्लाबो नोङो जेंनायाव गोग्लैगोन ख्रिस्ट'खौ आजावनायनि लोगो लोगो गासै संसारा बे लामाजों थाङो गिदिंनानै नोङो बे दोहौनि बेरेखायै थांनांगौ खृष्टान हिसाबै आरो बेयो गोरा नाथाय नोङो मिथि सासे पापिया जेसेनो बोरायलांगोन एसेनो गोब्राबसिन जागोन मानोना बाइबेला बुङो पापि मानसिनि लामाया गोब्राब जिसु ख्रिस्ट'आ गोथां आरो बियो सिखारफिनाखैमोनब्ला बियो गोथां नङामोनब्ला बेबादि खृष्टान धोरोम होननायबो थानाय नङामोन जोङो दाबो पापावनो दं पौला बुंदों गासै बाथ्राफ्रा नंखाय जागौमोन बेखौ बावगारदो जिसुआ गावखौ इसोर होननानै बुंदों बियो जुदि नङामोनब्ला अब्ला बियो सोलिग्रासो आरो जों बुंनो हागौमोन जिसु नों सोलिग्रासो नोङो नंखाय आरो थगायग्रा नोङो सुबुंनि जारिमिनाव बयनिख्रुइ देरसिन थगायग्रासो नङाब्ला जिसुआ जुदि गावखौनो इसोर होननानै आरो फारागखौ मिथियाब्ला अब्ला बिनि मेलेमनि थाखाय गोबां हेफाजाब होग्रा नांगौमोन बिनो गोबां मेलेम फाहामग्रा नांगौमोन थामथियाव बियो जायखौ बुंनानै लादोंमोन बियो बेनोमोन दि बियो मोदोमाव नुजाफैनाय इसोर आं फोथायो दि बिनि फोरमानफोरा गोबांथार दं बियो जायखौ बुंनानै लादोंमोन बेनो गोथां इसोरनि फिसा नाथाय आं बेखौ बिगियानारि आगजुजों फोरमान होनो हाया नाथाय आं फोरमान होनो हायो बिनि मानसिनि जिउखौ सानफ्रोमबो सोलायहोनायजों आं फोरमान होनो हायो मानोना आंनि गोसोआव आं बुङा आं सानो आसा खालामो नाथाय आं बुङो आं मिथिगौ आरो नोङो मिथि जोंनि जिबनाव गुबुन मोनसे आयदानि सोमोन्दै बारा साननाया बेनो जाबाय फोथायनायखौ सानफ्रोमबो नांगौ नों बिनि सोमोन्दै सान नोंनि बिजियारि दिनै फुङाव नोंनि कफियाव बिस होआखै बेखौ नों फोथायनांगौ बिनि सायाव फोथायनांगौ बियो सानदों जानो हागौ नाथाय मावाखै बेंकनि सायाव फोथायनायखौ दोननांगौ जेब्ला नोङो चेकआव सहि होयो अब्ला बेंकआ नोंनो थाखाखौ होगोन होननानै नोङो फोथायनायखौ दोननांगौ सरकारनि सायाव नों फोथायनांगौ नोंहा फोथायनाय दङ दि बे लेखानि फारसेथिं राङा दं आरो नोङो बेखौ रां हिसाबैनो आजावनांगोन मानसिफ्रा बेखौ रां हिसाबै बाहायो जों गासै खामानिखौ जों फोथायनानै मावो दा मोनसे रुजुनि जेब्ला आं मोनसे हाजो सायाव थाङो आङो सा केरलानि हाजोआव थायो बेयाव गोबां हाजोफोर दं हाजो फारसेनि गोरोन्थि लामाजों फैदों नामा होननानै आंनि गारिखौ लाखिनानै आं ओंखारनानै नाया आंहा फोथायनाय दङ दि गारि सालायग्राफ्रा गावसिनि लामाजों मोजाङैनो सालायगासिनो दङ फोथायनाय गासैबो जेब्ला नोङो मासियाव जिरायो बे मासियाव नों माब्लाबा जिरायबायमोन ना नोङो बेखौ दिखांनानै आनजाद लाग्रोआखै आरो जिरायजायोना जाया होननानै आखाइजों नायाखै फोथायनायजों नोङो बेवहाय जिरायदों जाय मानसिया जिरायजाया बिदिखौ बानाया होनना नोंहा फोथायनाय दं मोनफ्रोमबो खामानिखौ जों फोथायनायजों मावो अब्ला बे एखे फोथायनायखौ लादो जिसु ख्रिस्ट'खौ नोंनि फोरबो आरो बासायग्रा होननानै फोथायनायखौ दोनदो अब्ला नों जिसुआ सोर बेखौ मिथिगोन फोथायनायजों नोङो बेखौ आजावदो अब्ला बियो नोंनि जिउआव आरो गोसोआव फैगोन आरो नों बेखौ मिथिगोन बियो गावखौ मा बुंनानै लायामोन गोबाव समनि सिगां दामास्कास लामा गेजेराव पौला जिसुखौ बुंदोंमोन फोरबु नोङो सोर आरो पौला गुबुन मोनसे सोंबावासै फोरबु नोङो आंखौ मा खालामजानो लुबैयो अब्ला जिसुआ बुंनायसै सिखार आरो थांदो
दिनै आंबो नोंसोरखौ बुङो सिखां आरो फोरबोनियाव फै मानसिफ्रा थाबथा खालामनो हागौ सोरबाया बेखौ नेवसिनो हागौ सोरबाया बेफोर गासैखौबो दोनथ'नानै गुबुन समखौ नेबावनो हागौ नङाब्ला बेखौ आजावनो हागौ इसोरनि फिसा बासायगिरि फोरबो होननानै आरो बेखौ आजावोब्ला बियो नोंनि जिबनाव फैगोन आरो नोंनि पापफोरखौ निमाहा होनानै बियो नोंनि गोसोखौ सोलायहोगोन दिनै आङो बेखौ मानसिफोरनि सिगाङाव मावनो आरो नोंखौ सोङो नोंथाङा माबोरै मावगोन आङो नोंसोरखौ बुङो गाव गावनि जिरायनाय मासिनिफ्राय दानो सिखारनानै सिगाङाव गसंफैनो आरो गुरै गोसोजों मान होनानै बुं ख्रिस्ट'खौ आंनि जिबनाव नांगौ आंनि पापखौ नागारहोनो बेखौ नांगौ सोरगोनि लामा दिन्थिनो आरो आंनि गोसोखौ सोलायहोनो फोरबोखौ आंनो नांगौ आंनो बेखौ बासायगिरि फोरबो होनना आजावो मानो आङो सिगाङाव फैनो लिंहरदों मानोना गोदान रथायाव जिसुआ साफा साफाल' लिङाखै नाथाय बयखौबो लिंदों बेखायनो रायजो राजाफोरनि सिगाङाव गावखौ सिनायथि होदो नोङो प्रटेस्टान्ट जानो हागौ नोङो केथलिक जानो हागौ जुदिया जानो हागौ अर्थ'डक्स जानो हागौ एबा नोंहा जेबो धोरोम गैयाबो जानो हागौ नाथाय इसोरा नोंजों रायज्लायदों आरो नोंनो ख्रिस्ट'खौ नांगौ दानो नोङो बेखौ थिग खालामनानै ला जोङो नेगासिनो दं आरो आङो बुङो अन्नानै रावबो बे गोथार सभानि समाव बे न'निफ्राय रावबो ओंखारनानै दाथां आं मिथिगौ होंगो दोंगो जानायनि थाखाय नों थांनो लुबैबाय नाथाय रावबो दाथां नोंसोरनि गोबाङानो दानो गोख्रैनो सिखांनानै फै जों नेगासिनो दं स्टेडियामनि गासै जायगानिफ्राय जेरै इसोरा रायज्लायदों नोङो खयराव दं जानो हागौ बे समा नोंनि जोबथा सम नोङो बे समखौ माब्लाबा मोना जानो हागौ नों फै